खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, नोंथांमोना जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। जोंहा दायो खालारा ओंखारना फैबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो, जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना खै थारिखआव मोननो थांगासिनो दङ, जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना खै थारिखआव मोननो थांगासिनो दङ। दा बेखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना खै थारिखआव मोननो थांगासिनो दङ बेखौनो खोन्थाहरनोसै। नोंथांमोना फैबाय थानाय फेब्रुवारिनि 2 थारिखआव मोननो थांगासिनो दङ। जोंहा दिनै खै थारिख जाखो फेब्रुवारिनि? जोंहा दिनै 24 थारिख जाबाय। दा बेनिखायनो सानथामनि उनावनो एबा सानथामल'सै आरो नोंथांमोना फेब्रुवारिनि 2 थारिखआवनो निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोनजेननो हासिगोन। बेनिफ्राय नोंथांमोना मोनफ्रोमबो मासाव मोनलांबाय थानो हासिगोन। जेनेबा फैबाय थानाय फेब्रुवारिनि 2 थारिखआवथ' नोंथांमोना मोनजेननो हासिगोन नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ। दा बेनिफ्राय मार्च मासाव नोंथांमोना खै थारिखआव मोननो हागोन, दा बेखौथ' मिथिनानै मोननो हायाखै। दा जेखियानो जाया मानो जोंहा बेखौ सोजेनगोनसो नालाय फेब्रुवारिनि 2 थारिखआव। मार्च मासाव नोंथांमोना जेनेबा 20 थारिखआवबो मोननो हागौ, नङाबा 10 थारिखआवबो मोननो हागौ, नङाबा मार्चनि 1 थारिखआवबो मोननो हागौ आरो। दा बेखौ बुंनो हाथ'ला। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौल' मिथिना लादो, नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि 2 थारिखआव मोननो थांगासिनो दङ। दा बेनिफ्राय फैदो नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन? दा नोंथांमोना नैबे चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ फैबाय थानाय फेब्रुवारिनि 26 थारिखआव मोननो थांगासिनो दङ। दा बे जाहैबाय जोंहा डेटआ। नोंथांमोना 2500 फैसाखौ समफोरनो मोननो हासिगोन। साननैल'सै आरो बारा गोबाव समबोथ' गैला। फेब्रुवारिनि 26 थारिखआवनो चिफ मिनिस्टार जीवन प्रेरणा स्किमनि नोंथांमोना 2500 फैसाखौ मोनलांबाय थानो हासिगोन। नैबे 25,000सो होननो नागिरबावदों। 2500ल'सो मोनगोन नोंथांमोना। बेखौ नोंथांमोना मार्चनि नैबे जेनेबा फेब्रुवारिनि 26आवथ' सोसिगोन। दा बेनिफ्राय मार्चनि 1 थारिखआवबो बिनि उनाव सोलांनो हागौ। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना मास मोनफ्रोमबो बेबादिनो फैसाखौ मोनलांबाय थानो हासिगोन। नाथायबा मोनसे खोथा, जा दायो आं नोंथांमोननिसिम बे रादाबखौ खोन्थाहरदों, जा निउस आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों, दा बे जाहैबाय इनसाइड निउस जाहैबाय। नाथायबा दिनैसिमावबो बिथांमोना अफिसियेलि डिक्लेरेसन होआखै। दा जों माखासे नटिस नुनो मोन्दों आरो उमुक थारिखआव सोसिगोन, जेरै निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ 2 फेब्रुवारिनिफ्राय होनाय जासिगोन होननानै जोङो दायो नटिस मोननो हानाय जादों। दा बे नटिसखौ लानानैनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जादों। थिग बेबादिनो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो नैबे फैबाय थानाय फेब्रुवारिनि 26 थारिखआव सोसिगोन। बिनि थाखाय जोंहा इनिग्रेसन माखासे लेटार रानना होनाय जाबाय। दा बेखौ आं मिथिना मोननायनि थाखायसो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। मोनसे खोथाखौ जेब्लाबो नोंथांमोना ध्यान होबानो जाबाय। गभर्नमेन्टनि बेबायदि माबा मोनसे स्किमफोरनि लन्च खालामनायानो जा, फैसा सोना हरनायानो जा, मालाबा लेट जायो। माखासे जोंहा टेकनिकेलिबो माखासे प्रब्लेमबो जायो। माखासे बिथांमोना माने टाइमबो मोनलायनि थाखायबो सोना हरनो हानाय जाया। टाइमखौ होनानैबो, डेटखौ बिथांमोना होनानैबो। अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंहरनाय जाबाय, नोंथांमोना मोननो हागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। जुदि मोनाबाथ' आरो मा बुंनो, आंबोथ' जेबो खालामनो हाया नालाय। अब्लाबो आं दायो जा नोंथांमोननिसिम डेटखौ खोन्थाहरबाय, आं बेखौ मिथिना मोननायनि थाखायसो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरदों आरो। ओइदिनखालि जुदि सोआबाबो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। नोंथांमोना जायखिजाया मोनखागोन आरो। 99%खौनो नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ 2 फेब्रुवारि मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। थिग बेबादिनो जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना 99%, 100%नि बिथोराव 99%खौनो नोंथांमोना आसा खालामदो 26 फेब्रुवारियाव मोनगोन होननानै। 1%ल'सो दायो फिक्स जाथ'वाखै। दा बेखौ नोंथांमोना एसे उनावनो मिथिना मोननो हागोन। दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय। दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो। आरो बे भिडिअखौ गासिबो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना होदो, जाहाथे गासिबो नोंथांमोननि लोगोफ्राबो नैबे डेटफोरनि बागै मिथिनो हायो। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।